आयै सना नों रायलायदों मा टेडिजों रायलायदों टेडिजों रायलायदों आबो थिना होनो थिनदों आबो थिना होनाखै बियो आयै सना होनगोनथ' होनगोन आबो थिना होनोथ' बे नों उन्दुलांबाथाय हारसिंनो रायलायगासिनो आरो दहायनिफ्रायनो सुट खालामनो रोङाखै आङो खावलायाव दांलाय माबा दांलाय आबो थिना होनगासिनो बेलाय बे मोनसेया बाथाबनानै टाइम पास खालामग्रा गैलाथ' बेखौनो बुथुमबाय सोर बायनाय बेखौ सोर बायनाय मा सोर बायनायमोन बावबाय नों ये बाबा बायनानै होदों ना बाबाया थांबाथाय बेजों गेलेबाय थादो नानि होनदोंना नोंखौ मा बेजों गेलेबाय थादो बेयो ओरै बोरो गाबला नामा उदैया टिं टे टिं टे टिं टे दले दले लेक्का लेक्का दले दले ओमफ्राय थारमाने आङो आलु भाजा एवगासिनो दं आरोना एसेबो ओंख्रि लायनाय गैया जेबो आलु भाजा आरो दालिल' दं आरोना ओमफ्राय पापर एवगोन जेबो गैखाया सुइनंखा जोगोनार थाइसे दंमोन हायासै आं बेखौ आरोना बेनिफ्राय नै सेस आलु गोजामोन आरोना आं आलु भाजा हागौमानि बियो फुरा आलु गोजामोन टाइम पास खालामग्रा गैला नालाय पेपाया ओंखायनो आंजोंसै आरो फुरा गन्डगल ओमफ्राय ओरै गेलेनाय ओमफ्राय सोनाफोर आंनि जबानब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ फेनखौ सोबर बावबाय सय मासजोंसो फवाननाय महर लानो सोनाफोर दामुगै बेनिफ्राय ब्लाउसखौ फुरा जोबजासे लोमोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो माथोआ जाया जालायदोंहाय आंना फिसाजोआबो एसे उन्दुलांदोंमोन नालाय ओमफ्राय रावजोंबो रायलायनाय जायाखैना खुगाया सिरि सल'बो खनाखैमोन नालाय आङो दासो केमेरा अन खालामनाय लोगो लोगो बुंबाय आङो माथोखौ बोरैबा खोनालायदों आरोना बेनिफ्राय सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना फिसालाखौ लायनो ओंखारदों मालाबानो दुइथानिसो बारलायबाय आरोना मा खालामनो दुइथा समबाथाय फिसाजोआबो उन्दुनो ओंखारनाय समय जायो ओरैबादि लाखिनानै आङो देरथासिम लाखिनो हाबाय मा होननो गावनि जिरायनाय सियार फिसानिफ्रायनो जालदाम गोलैबोबाय गाहायावहाय खामसालि लोबोराव जिरायनाया बेनिफ्रायनो गाबगु फुगु उन्दुनोसो जाबाय उफाय गैया बिसिनायाव दसे थानाया दो थांबाय दा नै बानानै लानानै फैनांबाय उन्दुलांनायसो मानसियानो ओमफ्राय आरो स्कुटिखौ लाबोनोबो सानदोंमोन नाथाय बे खामानि मावदोंना सिलायावहाय एकदम स्कुटिया बहनबाथाय सोफिननो जा दिगदार आरोना अन्थाइ हाथांगा जानानै दं सिलायाव ओंखायनो थाबायनानैसो फैबाय आङो सान्दुङाबो ओरैबादि थिं ना थ' नायनानै हैदो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो फटाफट थांग्रोनोसै आङो जा लर मोनथारदों नै बेबो दाबो रानाखै ओमफ्राय फिसालाया थाबायबोबाय आरोना बाबा दैयाव गानाङा ओइ जिंजों फै आंहा फैनाया सफैगौबानो लेट जाबायना ओमफ्राय अबेनि बेसे जाबाय थादों नोङो दहायबो टिफिन लाबोखादों ब्रेड एवनाय ससफोर लायनानै हरबाय आङो आरो दखानावबो हाबनानै 30 थाखानि लाखाबाय आरो सोरनिबाव नोंनिखौ जाबावबाय धोनिरासाव अबेनि फैसा लाबोलाबायदों बिदि हो आया ओमफ्राय नोंसोर जाखुला जोब्बाय नामा हे माथो मानसिफ्रा मालाबा जाहोफिन बाबा मिथिबाय हे थ' जाबाय फैदो खेला खांबाय थाना ओमफ्राय सिदा ब्लग्सआ सानसे सिगांनि 2:30निफ्राय दिनै 11:30 एसे बारलायनानैसो आङो स्टार्ट खालामफिनबाय आरोना आयै आफा सना ओरैबादि आनलाखि आंनि फिसाया दिनै जि गावनो बेदर जानो लुबैदों होननानै बै खाथियावहाय अमा बेदर लायबाय गैया जोबबायमोन ना मा होनदों बाबा ना फानखायाखै गैयामोन बेनिफ्राय फैनानै सिदा आरो माने आं दाउ बयलारखौ नायहैनोसै होननानै गावनो थांबावबाय बेहायबो दै गांगुलायबाय साइकेलजों थांबाय बायनानै दाउ बयलारा मा होनदों बाबा फुथाराखै ना मा होनदों सोरो दाउ बयलार दानग्रायाथ' मेरला दङमोन सोरबा सासेखौ मालाय बेग लानो अबेबा थांनो ओंखारनायसो नुबायनो मा जाखो बेलाय बेस्रा ओरैबो थांबाय ओरैबो गैया ओरैबो थांबाय ओरैबो गैया नांला दे ओंखायनो आं मा होनो थिनहरहां जाखादोंमोन गावनो दिनै जानोसै होनना बुंबाय थाबाय बियो दा सेस गावहानो दै गांगु फैलायबाय
आयै आफा र' आं लायनो र' ओमफ्राय नै सासेया गावनि स्टानाव थालायबाय ग्रोब ग्राबनो ए प्रभु थारमाने दहाय फुङावहाय जोङो घुगुनि रुनानै जादों नालाय ओमफ्राय आंबो ओरैहाय माने ओंखाम मोनखाबायमोन दिनै जोङो थाइसे नेबाय थाबाय थानायखौ सिनखावलायबायमोन आरोना अमा लायनो थांनायाव सिनखावखानायमोन मतलब अमा लाना फैबा अमाजों जानाय जागौमोन ओमफ्राय दाउ लाना फैबा दाउजों जानाय जागौमोन आरोना ओरैबादि अयथासार लासिं सिं आरोना बे बुस्थुआबो माने गैला दा हारसिंसो जासिगोन सयाबिनबो गैबावासो नाङा फाङा आफायासो दै गांगुलायबाय आंनाव मोनाखाना र' लांगौ र' बाबा र' बेजोंनो लोगोसे ओमफ्राय आं नोंथांमोननो फंसे खोथाखौ खिथागोन मानो होनबा आं बिथां थांनायखौ भिडिअ बानायलायनानै खिथाबाय खिन्थु मोनहैनायखौ खिथानो मोनाखैमोन ना थ' बिथाङा मोनहैबाय हरनैनि उनाव मोनहैबाय ओमफ्राय बिदिनो आङो मैया माने एकदम गोसोफ्राबो दुरबल लोरबां थोरबाङानो क्लियार जायाखै मोजां मोनाखै ओंखायनो ब्लग्सखौबो आङो फुरा खालामनो हायाखै आरोना ओंखायनो आंना गुसुं ब्लग्सआनो मैयानि ससे दिनैनि ससे जालायलांबाय आरोना माने मैयाथ' स्कुल दङमोन खिन्थु दिनै इन्टारनेसनेल लेबार डे दिनै स्कुल गैया ओंखायनो नै फिसालायाबो लेथेर फेथेर बेदर बेला नागिरलागासिनो उसाव बादावनो दाख्लै बिमादैमोन फैबा जानायमोन ना बिनिफ्राय जानायबो जायाखै नालाय बेनिफ्रायहाय मा होनो मोजाङै मोजां सहैबाय नोंथांमोनाबो कमेन्टआव गोबां मोजाङै मोजां सहैदों भुमिया मोजाङै मोजां सहैदों फंबाया आरि होननानै होनखादों आदाया मोजां मोजां सहैदों होननानै थ' नोंथांमोननि बोराबो साधारन नङा सनाफोर थ' दा मोजाङै मोजां सहैबाय आरोना थ' इन्टारभिउ होनानै गावनि डिउटिखौ गाव मारिसिगोन आरोना बिथाङा मंगलबाराव थांबाय मंगलबारनि मोना बुधबारनि मोना ओमफ्राय बिस्थिबार फुङाव सहैबाय आरोना थ' दहाय आंनो खबरा मोनफैबाय गोसोखौबो आंबो स्रां सोंबाय ओंखायनो नोंथांमोनजोंबो ज्राव खिथानानै होबाय आरोना मोजाङै मोजां सहैबाय होननानैहाय होमबा आंनाबो ओंख्रिया बेनो जाहैबाय आरोना जोगोनार भाजा आरो दाउदै रुनाय आरोखि ओमफ्राय टेनसना बेसो जोगोनारा माबादि जागोन आंनि बेलायावथ' गोदै गैयाबाबो बारा टेनसन गैया खिन्थु आङो मुस मुसखौ मोजां मोनो आरोना दा बेखौ एसे बेजे जागोन बायदिसो मोनलायलांबाय आङो आरो जोगोनाराबो गोरलैलैनै बेखौबो गारनो मोनथ'वा गेलेगोन जाहैदों दसे सम सासे सुबुङा आरोना बेखौबो होनो हागौमोन खिन्थु दहाय फुङाव जाबायना दा बारा बारे बारे खुगुन जाबाय थानो बायो दा बेलासियालागै माबा मोनसे एवना होनोसै आङो बेखौनो ओमफ्राय बोथोरखौबो मिनिनो होनो रागा जोंनो खामानि मावग्राफ्रा दानि फैनानै प्लास्टार होननानै फैबाय मा होनना बुङो अखायाबो जा ज्राव ज्राव हालायबाय आरोना थांफिनजोब्बाय बिसो थांफिन आधा घन्टा उनावनो थिं थिं सान्दुं दुंलायबाय नायदो बेखौ बै दरजासिम होनानै होनोसैनो ओमफ्राय ससे थासिगोनलाय गावसोरसो मिन्थिसिगौ आरोना दिनै स्रां जासिगौमोनलाय बाला बुला ओरैबादि आसिबार न' सिबाबो पात्ता मोनला आरोना नानिया सेन्देलजों थाबायो आरो गोजौआव गाखोफैयो थाबायो आरो न'आव फैयो सेन्देलखौ खुबोआ बावलायलाङो बेहा जारलाथार दिनै स्रां जासिगौमोन गैला थालायबाय आरो ओमफ्राय बे मटर गरनैसोआ बेलासिसिम जाजानाय अबस्थायाव थाहैगोन ना थाहैलाथाय जायगा सोलाय सोलाय गेलेगासिनो दं आरोना दे माथो उफायबाव माजोंथो गेलेनाय बेस्रा बे मालाय बाहेरायाव थायोबाबो बाला बुला थाथोंसै गेलेथारथोंसै स्र' सुनानै दा बेखौनो एवना होगोन आं आयै सरि निमा गलांबाय सना आंखौसो थोद होनबावदों एद गुंखेलसो नुलायलांबाय ओमफ्राय मा होनो जोबनायाव फंसे खोथाखौ ज्राव होनसैलै आङो ओंख्रि जेने थेने जानला मोनला जाब्रा ओंख्रि नालाय जोंनाबो खनजिथा बिनानाव मोना माथो ओंख्रि संनायनि ओंख्रि लुबैनाय मथन सङैनि एसे गन्डगल जागासिनो दंलाय सनाफोर ओमफ्राय होनबाथ' लोगोफोर जोंबो गिनांसिगोनसो जों माने नोंसोर जायफोरना हासबेन्डआ न'आव थायो आंनाथ' थाया थ' बारा टेनसन गैया बे बेलायाव आरोना नोंसोरो गिनांसिगोनसो आरोना मा होनो ओंख्रिफोरा मोजाङै संनानै दोनाबा हरफ्राव दरजा मारिथारनानै उन्दुजागोनबो ओंख्रिफ्रा मिलायनाय मथर संनानै दोनाबा एकदम न'आवनो हाबनानै थाखाबाय था जाहाथे नोंखौ बाहेरायाव मारिनानै दोननो हाया आरोना बेखौसो फोरोंदों नङा होमबा जोंनो जोंहा खनजिथा बिनानावनि फिसाया गावसिनि चेनेलनि गेजेरजोंहाय साबधान जा ओंख्रिफ्रा मोजाङै सङाबा आं बुंनाय बायदि नङाबा दरवाजा बन्द खालामनानै थागोन आङो होनलायनाय आरोना आं एसे माने बिसोरो गावसिनि जिबनखौनो मोजां खालामनानै लादों नालाय गावसिनि लाइफखौनो ओंखायनो आं बे खोथाखौ एसे बुंनाय जाबाय आरोना गोसोआव एकदम खें खें मोननानै थाबाय थायो आंबो जाथारनाय मोनि बुस्थुखौ आरोना हा बिसि फिसाय गेंग्रें गुंग्रुं जालायदों नंगौ ओमफ्राय बेखौ मानो सिदा सिदि लाइफ मालाय सर्टआव एकदम आं बेखौ मालाबाबो निमाहा होनो हाया होननानै गाबै गाबै फोरमायनानै लालायबाय आरो मा होनो आंनि हौवाया थैनोबो मोजां नङा होननानैहाय
आयो खम जारलाहाय ओमफ्राय आरो मालायबा मोनायावबा लगे लगे बोरै सानैजों मिला मिसा जाफिनलायखो अबेसे मिला मिसायाथ' जाफिनखागोन बयनिबो न'खराव गन्डगल जायो ओमफ्राय मिला मिसाया जाफिनखायो ओमफ्राय बेखौथ' जों मिथिला मारै मिला मिसा जाखो अखानायै ओमफ्राय खावब्ला मालाय निमाहा बिनाय सानैजों माने खेंफोरथि होलायनाय भिडिअसो जों नुनो मोनबावबाय आङो बे सर्टखौ नुनायावनो सानखादों गाबोन मालाय आखाइ खबजोबनानै निमाहा बिसिगोन आरो माने फोरमायलायनानै लासिगोन बिदि सानखादों आरोना है नंमारगौ फुङाव मबाइल अन खालामबाय नुमारबाय आरोना दानो आंबो साबस्क्राइब खालामनानै लाखादों नालाय बिनानावनि चेनेलखौहाय दाख्लै एलबाम आरि हगारनायनिफ्रायनो थ' दा नुलायबाय आरोना होमबा सानना नायदो सोरनाफोर मानसिफ्रा एथ' भाइराल जाखांनायबाबो खनसेया जाखायो आरि होननानै निमाहा होनानै बे गथ'खौ आरो दाख्लै बिदिनो मोजां एलबाम बानायबाय आरिबाय नायनानै दावखो होलायबाय अनसायलायबाय गावसोरनो बेसेबां आर्निं जादों आर्निं मादों फोरमायनानै लास्रांलायबाय नों जाय मानसिया भाइराल जाखांदों बेनि भिडिअसफोरा आरो भाइराल जाफिननो टाइम नांखाया नोङो गावनो जुदि चान्स होबायबा ओंखायनो मानसिफ्रा सोरबा सोरबा मालाय शेयार खालामबाय सोरबा सोरबा भिडिअ बानायबाय बायदिसिना बानायनानैबो बुंदेरबाय दा ओमफ्राय बेफोरखौ बाजालायबाय आरोना आरो कमेन्टफोरखौथ' माथो बुंबावनो बुङाबाबो जालायसिगोन थ' बिनानावा बिदि भिडिअखौ बानायनो नाङामोन आरोना ओमफ्राय नै दा निमाहा बिनाय भिडिअआबो मालाय एकदम भिउस कि भिउस होमबा जों बेराफारसेथिं बुंनोबो हायो जे भिउसनि थाखायबो खालामदों होननानैहाय मानो होनबा गलथि मावखांनानैहाय उनाव निमाहा बियोबाबो गोबां भिउस फैखायो मानो होनबा जों बेबायदिखौ नुबोबाय थाखादों थ' दा सोरबा सोरबा आंखौबो बुंनोसो हागौ नोंहालाय मा नांदेरलायखो निजा कन्टेन्ट गैया नामा होननानै थ' अल भिडिअ आंनिनो कन्टेन्ट खिन्थु आं नैबे गोसोनि साननायखौ जानाय मोनैखौ एसे ज्राव बुंनानै होनाय जाबाय आरोना जिहेथु आंनि नायगिरिफोरनि सिगाङाव आंहा फोरमायनानै लानो लुबैयो दा ओमफ्राय आं ब्लग्सखौ दोनथ'नोसै उदैयाबो मानबायसो आरोना आंना थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फुराय नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच बाय बाय दे बाय बाय